UPPL BPF BPPF UPPL UPPL BPF खालामगासिनो बिथाङा एकदम बर' हारिखौ चित्तेर पेत्तेर खालामनो नायगासिनो आरोना खालि UPPL BPF लारा बिनो ना एकदम बर'फोरखौ माने एकदम खौसे जाहोला बिथाङा एकदम बुहुम बिखा गावसालां बर'फोरा खौसे जानाङा बिदि आरोना माबा जन खारजिनि खुराङा भिडिअखौ एसे नायना ला बे UPPL आव बिसिबां वेल एजुकेटेड हाई क्वालिफिकेशन दङना लेखा गोरोंफोर नोंसोर बे सार्टिफिकेटखौ बिसिनानै लादो टाइटेल एबा थाम्बनेलखौ नायनानैथ' मोनथिखाबाय जानो हागौ मा जादों जन गारजि बिथांखौ लागावबाय आरोना तो हेलो एवरीवन दिस इज बैक टू माय चैनल तो जाय गोदान बे चैनलखौ सब्सक्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे जेसेबांखिनि हायो शेयार खालामनानै हो आदैमोन मादैमोन नोंथांमोना जुदि आरो माबा मोनसे प्रब्लेम जायोबा आंनि डिसक्रिप्शनाव आंनि नाम्बारा दङ कल खालामब्लानो जाबाय बा WhatsApp खालामब्लानो जाबाय तो आं इमिडिएट नोंथांमोनजों जुगाजुग जागोन तो बिदिब्ला नोंथांमोना जन गारजिनि आरो बै हिन्जावा जन गारजिखौ मा बुंदों बेखौथ' नुखाबाय जानो हागौ ना नङा होनबा ओमफ्राय आरो लोगोसे दंबावो आरोना दा ओमफ्राय जन गारजिनिनो माने मोनसे पस्ट होदो पस्टखौ नायनो हागोन UPPL आव गोबां मूर्ख लिडारफोर दं होननानै बुंदों आरोना जन गारजिया ओमफ्राय आरो बिसोर पाब्लिकनि माबायदि डेभेलपमेन्ट खालामनांगौ बेनि जेबो एजेन्डा गैया आरो राकेश जाम्बाया मुस्लिमफोरनि टपिकखौ लानानै दिनै पलिटिक्स गेलेनो ओंखारबोदों माने राकेशखौ होनदों आरोना बेखौथ' नुबाय थाखादों जोंबो मुस्लिमनि टपिकखौ लादो माबाया राकेशआ बेखौनो माने होनलायबाय आरोना राकेशआ मुस्लिमनि टपिकखौ लानानै पलिटिक्स गेलेदो पलिटिक्स गेलेनाया माने टुपिजों माने टुपि गाननानै गेलेनायखाय टुपि गाननानै मुस्लिमफोरनि भटखौ बिथांमोना मोनगोन होननानै टुपिखौ गानदों होनजाहैबाय आरोना बिनि बुंनाय मथे जन गारजिनि बुंनाय मथे आरोना आंथ' जेबो नङा पलिटिक्सआव जेबो मिथिया आं जेबो रोङाबो बाट UPPLआनो जा BPFआनो जा मोननैथिंबो येस बाट रावखौबो एना एनि गैया आंजों जों बर'फोरालाय मा बिजों बे जानोना जानायखिनिया जासिगोन जायखिनिया जाया जोंथ' मिथियाबो आरो पलिटिकेलनि बागै UPPL आवहा माब्रै BPFआव माब्रै बेखौथ' जों जेबो बुंनोबो हाला जों जाबाय सनितपुरनि ओमफ्राय लोगोसे बुंदों आरोना जन गारजि बिथांखौ नैबे हिन्जावा खालि ससियेल मिडियायाव माने बर'जों बर'नो बेफोरबायदि बर'जों बर'खौनो बर' मा खालामनो सानखो बर'जों बर'नो मा खालामनो सानदों बिदि बेले बेजे बर'जों बर'नो बेबायदि होननानै बै हिन्जावा बुंदों नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जानो हागौ आं जेबो बुंनो साना बाट फंनैसो खोथा बुंगोन आंबो दा बुंनोसै मानो होनना बुङोब्ला जोंनि बर'जों बर'ल'सो बेबायदि जागासिनो दङ आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बर'जों बर'ल' बेबायदि जागासिनो आरो सानै मूर्ख साथामसो मूर्ख मानसि दङ कमेन्टआव जानला मेनला हरग्रा आं रावनिबो जानानै खोथा बुङाखै भाइमोन नों कमेन्ट हरग्राफोरखौ बुंदों आं डाइरेक्ट आं गावबा गाव गोसो जानानै आं भिडिअ बनायदों आंनि कन्टेन्ट मोनदों आं कन्टेन्ट बेबायदिनो कन्टेन्ट लाबोखायोमोन आं सिगाङाव आंनि सिगांनि पुराना भिडिअफोरखौ नाय अब्ला नों बुजिगोन आं माबायदि कन्टेन्ट लायोमोन आरो माबायदि कन्टेन्टखौ आं भिडिअ बानायोमोन आरो मा कन्टेन्टआवहा आं माबायदि सहाय मोनांदो बे कन्टेन्टफोरखौ नाय जेसेबांखिनि जों बर' हारिनि थाखाय कन्टेन्ट मा कन्टेन्टआवहा आं माबायदि बुंजादों माबायदि मोजांबो बुंजादों गाज्रिबो बुंजादों नै बेखौ नाय नोंथांमोना कन्टेन्टआवहा आंनि कन्टेन्टआव हाबनानै मिथिबाय आंनि भिडिअ नायनानै भिडिअ हाबनानै नाय जाम्बा जाम्थानो जानला मेनला कमेन्ट हरनाङा बेबायदिखौ रागा जोङो आं मिथिबाय कमेन्ट हरनोबा डाइरेक्ट हर आरो आं नोंनि नाम मेनसन खालामलिया नोंनि नाम मेनसन खालामबा नों लासिं जागोन डाइरेक्ट बुंखायो आं बिथां एसेबांबो आं बेबायदि सानाखै नोंखौ जानला मेनला हरलाबायनाङा हरनो रोङो होनबानो मबाइलाव थुजायो होनबानो थुनानै ब्लं हरनाङा बेलेग जाहैगोन काहानिया उनावहा थ' रायजो राजा नोंथांमोन मादैमोन नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ बेबायदिनो आं डेलि भिडिअ लाबोबाय थागोन आरोना स' आं बेखौनो बुंबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय गाइस